दिनै प्रमद बर' सारा सुइजारलेण्डनि सिमालङाव बिथाङा उन्दुलांबाय लोगोसे गबिन्द सारमोनहाबो दिनै सुइजारलेण्डनि सिमाङाव उन्दुलांनानै गरदनाय खोथाखौसो बुंदों। बे गोजोननि बिटिआर गोजोननि थांखियै खामानि मावग्रा गोजोन फैबाय होनग्रा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बबे खनायाव उन्दुनानै दङ? मेगन दंना गैया, खोमा दंना गैया, नुगोना नुवाखै, खोनागोना खोनायाखै, बबे मोनसे एंगेलखौ नोजोरथि होनानै गोजोन फैबाय गोजोन जाबाय होननानै बुखिबाय थायो अखानायब्लानो हा? दिनैयो बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय लाबोखानाय जा पलिटिकेल पावार एन्ड फांसनफोर गोहोफोर बै गोहोफोरखौबो बे थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों खोमानानैसो लाना फैबाय। जानो हागौ जोंनि न'आव थाखानाय गोहोफोरखौ खोमानानै लाना फैनायाव बैसोरबायदि माखासे लिडारफ्रा आन्दोयै बेसेन मोनदों जानो हानाय, जायनि थाखायनो जोंनि न'आव थाखानाय गोहोफोरखौ पावारफोरखौ दिनै खोमानानैसो लाना फैदों। दिनै जोंनि न'आव जाय गोहोआ दंखायोमोन बेनिफ्राय बांसिन गोहोसिन गोहो गोरासिन पावारखौसो जोङो लिरनानै लाना फैनो हानांगौमोन। नोंगोना ना रायजो राजा नोंथांमोन? नाथाय बिराद गोरोंनो, जोबोद गोरोंनो ना? एसेबां गोरोंमोनब्ला दिनै जोंनि न'आव थाखानाय जा पलिटिकेल पावारफोर गोहोफोर बेफोरखौ मानो खोमानानै लाना फैखो? लाजियाखसै? आरो दिनै बिथाङा गोजोननि बाथ्रा बुङो। दिनैयो जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बे थांनाय 2027 जानुवारिनि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बे बिटिआर एकर्डनि एमअएसआव रोखा रोखा लिरनाय दङ जे एनडिबि ब्रादार्समोननि रिहेबिलिटेसन मोननांगौनि थाखाय मुंख्लं जालांनाय न'खरफोरा गावसोरनि मोननांगौ मोन्थायनि थाखाय रोखा रोखा लिरनाय दंखायो। नाथाय अब्लाबो दिनैयो बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभार्नमेन्टआ बे मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोन्थायखौ दिनैयो खावसेल' होनो हादों, खावसे आद्रा जानानै थादों। जेराव गासैबो एमाउन्टआ दिनै अलरेडि सेंसन जानानै फैखाजोबनाय। नाथाय अब्लाबो दिनै पलिटिक्सखौ सोरजों गेलेखो? गावजों गावजों पलिटिकेलि गेम प्ले पलिटिकेलि इस्यु खालामनो थाखाय नोंसोरो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंना? गोरों नोंसोरो, गोरों हा? दिनै लाजियाखसै? दिनै जोंनि बिटिसिनि दानि गभार्नमेन्टनि अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय गभार्नमेन्टनि डिपुटि सिएमआनो जा, सोरबा इएमआनो जा, सोरबा एमसिएलआनो जा, कुनु मोनसे स्टेन्डार्ड गैया। स्टेन्डार्ड गैयै प्लेसाव थानानै दिनै बिथांमोना जोंनि बिटिसि गभार्नमेन्टखौ सालायगासिनो दं। लाजिनांगौ। आरो दिनै स्टेट गभार्नमेन्टआ अर्डार अथरिटि हरागौ मानि बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभार्नमेन्टआ जेबो बुंनो हाया, जेबो मावनो हाया। रायजो राजा नोंथांमोन बेसे लासिं सिंनि बाथ्रा। दिनैयो जोंनि बे बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमखौ सोरबा स्टेट गभार्नमेन्टनि पलिटिकेल सिस्टेमनि आन्दाराव सोलिनो थाखाय बे बिटिसि एकर्डखौ खालामनाय जायाखैमोन, बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जायाखैमोन। गोसोआव लाखि। नाथाय दिनैयो नोंसोरबायदि दैदेनगिरिनि थाखायनो दिनैयो जोंनि न'खराव थाखानाय मोनखानाय माखासे मुवा बेसादफोराबो दिनैयो गोमालांबाय, खोमानानै लानांगौ बायथ' जाबाय। दिनै जोंनि न'आव संख्रि फानलु नांगौब्लाबो, आलु सामब्राम नांगौब्लाबो दिनै गुबुननि न'आवसो सोंदावनो गोनां जानानै फैदों। बेसे लासिंसिंनि बाथ्रा। दिनै मा जानो, मा जाया, मा जानांगौ बेखौबो दिनै गुबुननि न'आव सोंदावनो गोनां बाथ्रा जानानै फैदों। जोबोद लासिंसिंनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि दैदेनगिरिया जोंनि समाजनि माखासे इयुन जेनेरेसनखौ दैदेनलांबाय थानो जुदि सुजुग सुबिदा मोनदोंब्ला बे जोंनि माहारिनि बिखायाव मालाबाबो मोजां लिडार दैदेनगिरि जोनोम जाया। सिदा बुंखांबाय आं। गासैबो जोंनि माहारिनि लिडारखौ ए टु जेड सनमान खालामगोन, मानोना बिसोर जोंनि माहारिखौ लानानै दैदेनबोनाय संग्राम खालामबोनाय साफा साफा दैदेनगिरि। नाथाय फैयै फैयै बबेबा मोनसे स्टेजाव पलिटिकेलि डमिनेट खालामजानानै गावसोरनि हारि सेन्टिमेन्टेल माखासे बाथ्राफोरखौ बिसोरो बावगारनानै जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजालांबाय थायोब्ला बैफोर लिडारफोरखौ सनमान होनाय जानाय नङा। सिदा डाइरेक्ट एखेबारे बुखिखानाय जागोन, रायखागोन। नो कनसिडारलै, आइ डन्ट केयार। आं रावखौबो केयार खालामा। गोरोन्थिया गोरोन्थियानो, सिदा बाथ्राखा। बे लिडारानो जा, बे सिदारानो जा, नंगौना नङा? बे एआनो जा, बे जेडआनो जा, सिदा बाथ्राखा। डाइरेक्ट रायखागोन इयाव, नो कनसिडार। इउनाइटेड फोरम आरो मार्टिस फेमिलि बेहाय मोनसे माने खौसेथिनि आरो जुथुमाजों लोगोसे दिनै पिकनिक लादों। मानो होनोबा बे न'खरावनो बै समाव खेबसेनो आलादा रायजो दानायनि मुङाव साब्रै आंनि परिबारनिफ्रायनो जिउ जोबलांदों। दा बेखौ लानानै मार्टिसफोरनि मोन्थाय आरो एनडिबिफोरनि माखासे मोन्थाय दिनै जाफुंलायजोबै बा मोनफुंलायजोबैनि
सोमोन्दै जोङो माखासे पिकनिकजोंनो लोगोसे माखासे दुखु सुखु सावरायलायनो होननानै दिनै जथुम्माखौ लानाय जादों। बे साब्रै मुंख्लं जालांनायनि मुंफोरखौ बुंनो हागोन नामा? सोर सोरमोन? गेवलां बसुमतारी, गयाराम बसुमतारी, देसोम बसुमतारी बिखुनजो आइ आरो एस्लारि बसुमतारी बिहाव। बै समाव बिहावा पिटिसिनि निदानमोन आरो बेयावनो एनडिबिखौबो दाजेनलांनाय जादोंमोन बे न'खरावनो। दा बे बिथांमोननि मुङाव सोरखारा जिथु अनसुंथाइ होनाय दं मुंख्लं न'खरनो, बे साब्रैनि मुंख्लं जालांबाय, बिसोरनि मुङाव बे अनसुंथाइखौ मोननो हादोंना हाया? गैया, बेनिखायनो दुखु मोनदों। बिखा गावदों, बिहाव बोराय दङ, 80 बोसोर बारबाय, फुरा 95 बिबाबाव दङ। सोङो माखासे फिसाला सानै आरो बिनानाव फंबायनि दिनै जेबा लागै अनसुंथाइ मानो सफैयासै, बय मोननाय खोनायो मानो मोनफैयासै, सोरखारनि खुगानिफ्राय होजोब्बाय आरो मोननांगौ गैलाबो खोनायो। मा जाखो होननानै दिनै सोंनायाव दिनै आं जेबो बिहावनो एन्सार होनो हायैयाव दिनै मार्टिस न'खर फेमिलि आरो इउनाइटेड फ्रमखौ दिनै लेंहरनानै बावनो जथुम्मा जानाया लानो गोनां जादों। मानो होनोब्ला दिनै बिखुनजो सासे दङ बिदुआ, अन्थाव बेमारावबो गोग्लैनानै दं। फिसायनि मोन्थायखौ आंनि बिखुनजो आइयाबो मोनाखै आरो आंनि बेवाइ सानै दं, बेनि मोन्थायखौबो जेबो मोनाखै। आरो दा दुखुनांथावा बेनोदि सोरखारनि खुगाजों होजोब्बाय, मोननांगौ गैला, एनडिबि फेमिलिया गैला, बा माबा मोनसे रिहाबिलिटेसना मोननांगौ गैला होनो। गोदोना सुफ्लुंजानायानो दङ, बे न'खरावनो दङ, खुनुरुखुम थांनानै दङ, गैया मोनाखै। आखाइ देख्रेबजोबजानानै गोदोना गब्ल'ना खुनुरुखुम जिउ मोननानै दिनै संसार जानायानो दङ। बहा मोनखो? मोनाखै। खिन्थु बबे बिखाजों बिथाङा बुंखो गबिन्द सार, बिथाङा बबे बिखाजों बुंखो? बिथाङानो बे सिथ्लायावनो बे एरियायावनो थानानै साइकेल बोराइजों सिबखावथिङो, थाबायथिङोमोन। बोरै बावगोमालांखो बिथाङा? बिथांनि सायाव जोबोद दुखु मोनदों। आं गुबुनखौ बुंनो साना। मानो होनबा बिथाङानो बुंथारदों जे एनडिबिफोरनि रिहाबिलिटेसनाबो मोनजोब्बाय, मोननांगौ गैला, बा मार्टिसफोरनि मोन्थायाबो मोनजोब्बाय। बे खोथा बुङो, मोनाखै। होफुङाला बोरै बिदि बुंनो हाखो? आरो बिथाङा जुदि बेसेन गोसा सासे सोरखार होननानै मानिजाथावमोनब्ला दिनै जिखिनि लिस्टआव दङ हरबाय, बाखिखिनि थानायखौ उनाव साक्सेस खालामगोन खोथाखौ बुंलायबाबो गोसोआव नैबे दुखुथिया न'खरफोरा बा जोंनि मार्टिस फेमिलिफ्रा गोसोखौ गोजोन मोनगौमोन। बा फंबाय बिदा जोहोलाव एनडिबिफ्रा जे हारिनि अलखदनि थाखाय, हारिनि थाखाय नांदोंमोन, हाथियार दैनानै जिउ बाउदों, खायसेया दिनै थांनानै थादोंबाबो केसफ्रानो उइद्र'खौनो जायाखै। बिथांमोना केसनि सायावथ' जेबो मावाखै। दिनै फंबायफोरनि दिनै केसफोरखौबो बोखांनायनि खोथायानो गैया। बिनि सायाव आरो मोनजोबनायनिसो खोथा बुंदों। जोबोद अन्याय, दुखुनांथाव। बिथाङा गावनि फिसाजों समान जोहोलाव एनडिबिफोरनि हाथियार दैनानै सोमावसारनायखौ थगायदों आरो गावखौनो गावबो थगायना लादों, बर' रायजोखौबो थगायदों। बुहुद अन्याय राव बुंदों, बिलिटुवेट गैयै रावखौ बिथाङा बुंदों। जाय बिथाङानो बे जायगायाव थानानै थांनाय, बिथाङा बावगोमालांदों। प्रमद बर' साननि सिमांनि सुइजारलेण्डआव बिथाङा उन्दुलांनानै गरदनानै बुंनाय खोथाखौसो बुंगासिनो दंखौ नुनो मोनबाय थादों। बेनिखायनो दिनै आं बिखा गावदों। सासे आइजो बा सासे बर' बिमा, सासे जोहोलावफोरनि बिब' महरै दिनै फंबायफोरनि नांनायाव, फंबायफोरनि दिनै केसखौ उइद्र' खालामनायनि दिनै खोथा बुङैयाव दिनै जेलाव थानाय जोहोलाव रन्जन दैमारिनि बिखय बेल हियारिं, बेबो दिनै जागोन गाबोन जागोन। बा आरो रायजो राजा आइ आफाया नेनानै थायो। जोहोलाव एनडिबि लोगो जेखिनि सोराङाव दं नेनानै थायो, फैगोन मोनबोसिगोनखौ। नाथाय सोरखारा साननैसो सिगां थांनानै बबेबा नेताजों नुजाहैयो, हियारिंनि खोथाखौ बुंनाय खोनाया। आइ आफा रायजो राजा नेनानै दं, हरदो खोथा खोनाया। बिथाङा मा होननो थाङो, मायाबासो होनफैयो। 400 कौटिनि थाखानिसो खोथा बुंफैदों, खिन्थु रन्जन दैमारिनि सारखौ खोथाखौ बुंफैयाखै। बैयाव बिखा गावनानै दिनै इउनाइटेड फ्रम एक्स एनडिबि आरो मार्टिसजों दिनै नैबे न'खराव, नैबे सिलिंखार जानायनि सिथ्लायावनो जुक्ति आरो खौसेथि जादों। आरो बिथांमोननि अन्याय रावखौ जाहाथे आइ आफाया एक्सेप्ट खालामा। दिनै प्रमद बर' सारा सुइजारलेण्डनि सिमालङाव बिथाङा उन्दुलांबाय। लोगोसे गबिन्द सारमोनहाबो दिनै सुइजारलेण्डनि सिमाङाव उन्दुलांनानै गरदनाय खोथाखौसो बुंदों, मोनफुंजोबाखै। बबे बिखाजों बुंखो?